Halo logoफोर खुलुमबाय नमस्ते नोंथांमोनहा मारै दङ आंबो मोजाङै दङ आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिननाय जालायबाय दिनैनि भिडिअआहाय जाहैबाय आङो मार्केट खालामहैनो थांनो नागिरदों आरोखि आंना बोराया लोमजादों बिनि थाखायनो खरस पानि खालामनो हायाखै ओंखायनो आंनि बुस्थुफोरा जोबजोब्बाय आरो मैगं थाइगं गासिबो बाखि संसाराव मा मा नांगौ बेफोरो मुवाफोरखौहाय लायनोसै आरोखि आङो बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांदो मा होनो लोगोफोर इन्ट्रेस्ट होनानै स्किप खालामालासेनो लेट्स गो ओमफ्राय नै मना लाबाय आङो नै जोंना मिस्टार राफेला ओमफ्राय जों उन्दुगासिनोसो जोङो मा नों हारसिं थादो दे हारसिं थादो दे बाय बाय आं थांनोसै आइ फिसा फैदो आंना गार्डेना माइसुन्द्रि बियो नैबे पुदिना ओमफ्राय नैबे मा होनोथाय बिलाइखौबो जायो बेहाय फैदो मोनालायबायसो नै सानोबाय ओमफ्राय नै ओरैबायदि दाउखा गाबोना जोंनि जायगायावहाय बेहायनो अयथासार दाउखा दङ बेहाय नै दाउराव बैहाय दाउब' दङ ओमफ्राय दाउखाजों दाउब'जों अयथासार दंखायो खिफबजोबखायो ओमफ्राय लाजाखाया आइदै बेलासिबाथाय जि दावराव जाखायो सयथिबो गारि साबिया लाबाय ओइलै गारियाबो माबा जाला सानो गिदिंबायसो थाबाय इसखौ एसे खुरना नै दाउखाया जा दंखायो नै बेयाव नायलाय बेयाव जा दंखायो नै दाउखा बारिसो जोंनि जायगायानो दाउखा नालाय फिथाइ बायदि नायनाय जायो मोनफैबाय नै जों दा मैगं दखानाव आलु लानोसै एसे आलू कितने 20 रुपया 1 किलो दीजिए आलु लानोसै नै जों दा एसेनो 20 टाका था ना कम नहीं होगा भैया हैं कम नहीं होगा टमेटो लाना हो मिर्ची लानोसै लौका कितने है भैया टोमेटो लेना है ये कितने है भैया टोमेटो है 20 आयु दाम थारना 20 टाका था दीजिए 1 किलो मटर मैगं गोजा ओरैजाय गासिबो मैगं दखान गोजा ओरैजाय बेफोरखौ लाजोबसै और मोटर कितना है भैया 40 इसका कितना मिलता है ये कितना है भैया 200 रुपया पहले तो एक ही दाम में दिया था ये वाला ऊंचा रेट नहीं है है ये वाला देसी वाला देसी है ये लगता नहीं है देसी पहले तो इसका हाफ होता है 100 रुपया में हम लोग ये वाला ऊंचा रेट ये 400 रुपया मोनालायबाय नै जोंनि मैगं दखान खालामनाया बाजार खालामनाया
ओमफ्राय नै जों मैगं लाखांबाय दा दाउ बेदर लायनो थांबावसै एसे आरोबाव इसमें बड़ा है कि नहीं हाँ हाँ भैया इसमें बड़ा साइज है कि नहीं ये गोटा वाला बड़ा है कि नहीं और इसी से बड़ा है कि नहीं हाँ इसमें 2 किलो होगा क्या हाँ 2 किलो देखा उठाइए ये वाला बड़ा होगा शायद 280 ग्राम लीजिए बनाएंगे इसमें बड़ा चूड़ा दा सफैबाय जों न' आयौ हेल्प खालामदोब्रा आंखौ हेल्प खालामदो गारिनिफ्राय गोलैसैसोमोनला आयौ दे लादोथ' सफैबाय नै हाथ मैगङा नै जोंना सासे हिर'आहाय होनगासिनो मोनफैबाय आखिर फाइनली घर में पहुंच गया है हम लोग चल इधर दरवाजा खोल रही है खुली थर दी खुली बाबर खुली चल इधर ना मैंने खुली भी दरवाजा खुली बायदा हे थारलांबाय हनै खारनाया आयौ गेलेनाया हनै गेलेखायो बेलासिबाथाय गेलेनो नागिरो दे लाना खादो दे होसोनो नांगोन दे होसोनो एसे होसोनो आयौ हाबाब आयौ मालाय जाम खालाम दे गोथो गैयै जाम खालामनाया स' गाइस बिदिबा आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो अके भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो हेल्प होलायलायदो आरो ना लोगोफोर मा होनो गावजों गाव अके बाय